थाम नं बालाबारि सान गोरलै आफादनि बानजायनायाव खुंगा 19थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। गरेस्वर हालामनि सिङाव थानाय 3 नं बालाबारि सान गोरलै आफादनि बानजायनायाव खुंगा 19थि रंजालि बैसागु फोरबोखौ साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनाय जायो। दिनैनि गिबि साननि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि 6 रिंगायाव आफादनि फिरफिला बिरहोनायजों जागायनानै फुंबिलिनि 6 रिंगा 30 मिनिटसो समाव बैसागु फिरफिला बिरहोनाय जायो। 7 रिंगायाव रुंसारिफोरनिसिम बिबार बावनाय, 7 रिंगा 30 मिनिटसो समाव बिफां फुलि गायनाय, 8 रिंगा 30 मिनिटसो समाव बैसोगोरा सुबुंखौ मान बावनायजों लोगोसे जौसांखौ बेखेवनानै होयो बालाबारि VCDCनि मासिगिरि फरेन नार्जारिया। बेनि उनाव गेलेमु बादायलायनाय, बर' गोदान मेथाइ मोसानाय बादायलायनाय खुंनाय जायो। हारिमु मोनाबिलि आयदाखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय बर'नि मुंदांखा देंखोगिरि राजा बिग्राय ब्रह्मआ बाहागो लाफैगोन होननानै 3 नं बालाबारि सान गोरलै आफादनि आफादगिरिया मिथिहोदों। गिबियावनो बयनिसिमबो गोजोन सिबिनाय आरो हामलायनाय बावहरबाय। जोङो 3 नं बालाबारि सान गोरलै आफादनि बानजायनायाव रंजालि बैसागु फोरबो फालिथाया साननैनि हाबाफारिजों दिनै गिबि हाबाफारि। बे गिबि हाबाफारि हिसाबै जोङो आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे बैसागुखौ बरायनाय हिसाबै जोङो आर'नाइ फालि बिरहोबाय। बेनि उनावनो जोंहा मुंख्लंफोरनो बिबार बावखांबाय। बेनि उनाव जोंहा बिफां गायखांबाय। बेनि उनाव जोंहा गामिनि माखासे बैसोगोरा मेलेमजिबि बारग'लांनाय माखासे मावथि जोंनि समाजारि जिउजों लोब्बा थानाय माखासे जोङो गोख्रों जोंनि सिबियारि माखासे बैसोगोराखौ जोङो सिबिनानै दिनै मान बावबाय। लोगोसेनो बेनि उनाव जोङो माखासे उन्दै फंबाय बिनानावफोरनि सोलोंथायारि सांग्रांथिखौ लानानै लोगोसेनो गेलेमु बायदिसिना आयदाखौ लानानै जों सांग्रांथि खालामनो थाखाय माखासे बादायारि जोङो आखायाव लादों बादायलायनायनि। बेखौ जोङो दान्दिसेनि उनाव मावफुंलांगोन। लोगोसेनो जोंहा बेवहाय नैबे मेन उद्देश्यआ जाबाय जोंनि गामिनि बा जोंनि हालामनि हारिमुखौ नोजोर होनानै, सोलोंथाइखौ नोजोर होनानै, बायदिसिना समाजारि थासारिखौ नोजोर होनानै नैबे फांसनखौ जोङो बोसोरफ्रोमबो खालामबोबाय थानाय जायो। आरो बे सान गोरलै आफादा बहुत गोजाम आफाद। 1993आवनो बेखौ जोनोम लानाय जोंनि माखासे मेलेमजिबि बिथांमोनानो बेखौ जोनोम होदों। आरो नै आफादखौ मावफुंलांनायाव जोंनि बोसोनहोगिरिफोरा माखासे हेफाजाब होदों, सिगांनि मावबोलांनाय माखासे दैदेनगिरिफोरा। बेनि थाखाय आं रोजा रोजा बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय। आरो जोंनि रायजो राजा ओनसोलनि गासैनिबो अनसायनाय मोनगोन होननानै जों आसा खालामनाय थाबाय। गाबोन नैथि हाबाफारियाव जोंहा गोबां मेहेरगोनां हाबाफारि आखायाव लादों आरो गाहाय आलासि हिसाबै जोंहा नुजाथिफैगोन मिरु एबसुनि बारग' बिबुंथिगिरि बिथां जनक उजेर सार बिथाङा नुजाफैगोन। लोगोसेनो हारिमु बिलिफां आयदायाव नुजाथिफैगोन जोंनिनो बयनिबो देंखोनि राजा, बयजोंबो मिथिजानाय बर' हारिनि गेदेमा बिथां बिग्राय ब्रह्म बिथां सारा नुजाथिफैगोन। ओंखायनो जाहाथे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरा जाहाथे बाहागो लाफैयो बेफोर प्रग्रामाव, बेखौनो जों आसा खालामनाय थाबाय। लोगोसे बे समाव बयनिबो अनसायनाय मोनगोन होननानै बेखिनिखौनो आं फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय गासैबोनिसिम। दा जोङो 3 नं बालाबारि सान गोरलै आफादनि बानजायनायाव दिनै आरो गाबोनजों साननै जोङो रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारि लानाय जादों। बेवहाय जोङो दिनै गिबि सान आरो गाबोनो नैथि सान, गाबोन जोबथा सान। जों गिबि सान महरै जोङो बायदिसिना हाबाफारि लानाय जादोंमोन। गिबियाव जोङो आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बेखौ जोङो मावफुंलांबाय आरो बैसागु फिरफिला आर'नाइ बिरहोनाय हाबाफारि बेखौ मावफुंलांबाय। बेनि उनाव जोङो रुंसारिफोरनिसिम जोङो बिबार बावनाय हाबाफारि बेखौ मावफुंलांबाय। दा जोङो जा दिनै फैयै फैयै जोङो 19थि रंजालि बैसागु फोरबो जोंनि फालिथाया सफैबाय। बे दिनैनि जों बैसागु फोरबो फालिथायनि जा मेन उद्देश्य, मेन थांखियानो जाबाय जोङो जोंनि गामि एरियानि, जोंनि गामिनि जा फरायसा फरायसुलि उन्दै फंबाय बिनानावमोन बिथांमोनखौ जोङो सोलोंथाइनि फारसे जोङो सांग्रांथि लाबोनाय, जोंनि गेजेराव जोङो सोलोंथाइखौ जोङो जौगाहोनाय आरो जोंनि गामि ओनसोलाव जोङो जा खौसेथि, बे खौसेथिखौ जोङो नोजोर होनानै आरो बेजों लोगोसे जोङो गाबोनो आबाद, जा जोंनि गामि एरियायाव जोङो आबाद मावनानै जों थांनानै थायो, जोंनि जा जिउनि थांना थानायनि लामाया जाबाय जोंनि आबाद।
ओंखायनो जोङो गामि एरियानि जोंनि एरियानि जा आबादारि बिथांमोनखौ जोङो सांग्रांथि लाबोनो थाखाय जोङो बे मेलखौ जोङो बा नैबे जोंनि फालिथायखौ जोङो आखायाव लानाय जादों। दा जोङो गाबोनो नैथि सान जोबथा सान बे जोबथा सानाव जोङो गाहाय आलासि महरै जोङो गेवलां मेलाव जोंनि सार जनक उजिर बारग' बुंथिगिरि एबसु बिथाङा गाबोन जोंनि गेजेराव मोनफैगोन आरो जोङो मोनाबिलि आयदायाव जोङो गोसो बोगथाबहोनो हानाय जोंनि बर'नि देंखोनि राजा बिग्राय ब्रह्म बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। मिजिंथियो जोंनि गासैबो रायजो राजा बिथांमोना जोंखौ जोंनि जा हाबाफारि बा जोंनि फालिथाय बे फालिथायखौ जोङो जाफुंसारनायाव जोंखौ मदद खालामगोन होननानै जों मिजिंथियो।